दिनै जोङो आलारि ससियेल फाउन्डेसननि दैदेननायाव मेहेरगोनां आइजोनि जे मुलुग सान फालिनायाव जोङो मेहेरगोनाङै खुंफुंनो हादों आरो बे खुंनायाव जोंनि गेजेराव आलासि महरै नुजाफैनो हादों मानगोनां जोंनि बनरगाव समस्ति TCLCनि चेयारमेन रबिराम ब्रह्म बिथां लोगोसे जोंनि अर्चना दास CRP बिथां लोगोसे जोंनि इस्लारि बायदेव बिथाङाबो जोंनि बे मेहेरगोनां जे आइजोनि जे सान बे 8 बा 9 मार्चखौ जोंहा आइजो सान हिसाबै जों जिहेतु मुलुगनां फालिदों आरो बे मुलुगनां फालिनायाव जोङो गेलेनायजों लोगोसे मोसानाय आयदा लाफानानै मेहेरगोनां खुंफुंनो थाखाय जोङो हानायाव अबदान होदों जोंनि बे मागुरमारि ओनसोलनि मानगोनां जोंनि आइजोफ्रा। जोंनि बे NGOआ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंबो जोङो माखासे बेवहाय जि राननाय अर्थात जोंनि बे महिलाफोर बिधवाफोरनो जोङो सारि आरो दख'ना जों राननायनि मोनसे हाबाफारि लादों आरो इयुनावबो जोङो बेबायदिनो गामि ओनसोलफ्राव जोंहा मोनसे बाल्य बिबाह उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ होबथानो थाखाय जों मोनसे प्लान पलिसि लादों आरो बेखौ जोङो थाबैनो जे आलारि NGOनिफ्राय जोङो बेखौ आखायाव लादों। लोगोसे जोङो निसा मुक्त अर्थात जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा गामि सिङाव थानानै थांखु बिरि जौ सिगारेट सोबफुंनानै जोबोद गुबुंले जालांनो हमदों जोंनि समाजा बे समाजखौ जों फोसाबनो थाखाय जोंनि आलारि NGOआ इयुननि समाव मोनसे थांखि हिसाबै जों लादों जाहाथे जोंनि समाजनि उन्दै उन्दै देरफुनाय यं जेनेरेसना जाहाथे निसा मुक्त जानो हायो बेनि थाखाय जों गोजौ आरो गिदिर स्टेप मोनसे लादों आरो 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।